चेनेलाव बरायनाय थाबाय स' गाइस अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामदो एन्ड प्रेस दा बेल आइकन आरो आंनि फेसबुक पेजखौबो लाइक खालाम स' बेनोसै गाइस नायलांबाय थादो गोदै रावजों गोसोआ मेंबाय आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ मेंबाय आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ अन्थाइ बायदि गोराथारमोन नोंखौ लोगो मोननायनि सिगां थुंग्रि बायदि गोबौथारमोन नोंखौ लोगो मोननायनि सिगां गोसोआ आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ सोरदै फिनदों आंनि गोरबोनि सोंलुखौ सोरदै फिनदों आंनि गोसोनि सोंलुखौ मानो सानखो नोंखौ आङो मानो सानखो नोंखौ आङो गोसोआ आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ मेंबाय आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ मेंबाय आंनि आन्दायबाय आं मिथिनो मोनैयाव जाहोनखौ आन्दायबाय आं मोनथिनो मोनैयाव जाहोनखौ मानो सानखो नोंखौ आङो मानो सानखो नोंखौ आङो गोसोआ आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ मेंबाय आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ मेंबाय आंनि अन्थाइ बायदि गोराथारमोन नोंखौ लोगो मोननायनि सिगां गोरबै बायदि गोबौथारमोन नोंखौ लोगो मोननायनि सिगां गोसोआ आंनि हाय गाइस बयखौबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायबाय स' आरो प्रेस दा बेल आइकन आरोबाव आरो आंनि फेसबुक पेजखौबो लाइक खालाम स' गाइस बेनोसै